नोंथांमोना गाब गैयै जायख्लं सावथुनखौ पर्दायाव नुनो मोनसिगोन। गाब गैयै जायख्लं सावथुननि शुटिंआ थांनाय 8 आगस्तखालि थुंगेबाय। थाबैनो नोंथांमोना गाब गैयै जायख्लं सावथुनखौ पर्दायाव नुनो मोनसिगोन। गाब गैयै जायख्लं सावथुननि शुटिंआ थांनाय 8 आगस्तखालि थुंगेबाय। बिटिआर ओनसोलनि दाब दाब गामिफोराव शुटिं खालामनाय गाब गैयै जायख्लं सावथुननि शुटिंआ थांनाय 8 आगस्तनि हराव आबुङै जोबनानै थाङो। दिङा प्रडाक्शनजों दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं मुंनि आबुं सावथुनखौ नोंथांमोना थाबैनो पर्दायाव नुनो मोनसिगोन। प्रडिउसार मुलुग बर' आरो डिरेक्टर संगिना ब्रह्मनि सामलायनायाव थाबैनो रायजो राजाफ्रा मोनसे आबुं बर' सावथुनखौ नुनो मोनसिगोन। संगिना ब्रह्मखौ बे सावथुनाव डिरेक्ट खालामनायजों लोगोसे आखु दिन्थिनायखौबो नुनो मोनगोन। बे समाव प्रडिउसार मुलुग बर', डिरेक्टर संगिना ब्रह्म, हेफाजाबगिरि रायबेल बर', एक्टर ओम प्रकाश बिथांमोना खौरां बिजोङाव मा बुंखो फै मिथिना लानि। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम। दिनै जोङो बड' सावथुन गाब गैयै जायख्लं बानायगासिनो दङ। दिनै लास्ट शुटिं जागासिनो आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो अनसायगोन बे सावथुनखौ। आरो बे सावथुननि गेजेरजोंनो जोङो दा जाफुबाय थानाय सिचुवेसनखौ लानानै बानायदों आरो नोंथांमोनहाबो नुनो मोनगोन। आं सानो बे सावथुनखौ नायनानै नोंथांमोना जोबोद मोजां मोनगोन आरो नोंथांमोननि अनसायनाय मोनोब्ला, अननाय मोनोब्ला इयुनावबो मोजां मोजां सावथुन दिहुनलांनो जोङो नाजागोन नोंथांमोननिसिम। नोंथांमोननो बेखौनो खावलायो जे बे सावथुनखौ नोंथांमोना बयबो नायफैगोन होननानै। बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय। जोंहा गाब गैयै जायख्लं बे बर' सावथुना दिनै कमप्लिट जानो थांगासिनो बा जोबनो थांगासिनो। दिनै लास्ट डे। बे सावथुनखौ जोङो जोंनि समाजाव दासान्दि सोलिबाय थानाय माखासे जाथायफोरखौ लानानै जोङो बानायनाय जादों। बे सावथुना थारैनो जोबोद मोजां जागोन। नोंथांमोना नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो बे सावथुनखौ अलरेडि हयथ' नोंथांमोना मिथिखाबाय। जोंहा बर'नि मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय संगिना ब्रह्म बिथाङा बे सावथुनखौ डिरेक्ट खालामदों। बिथाङा गोबां एक्सपिरियेन्स गोनां। बिथाङा गावनि जिबननि खावसे बाहागोखौनो बर' सावथुन मुलुगखौ डेभेलप खालामनो थाखाय बिथाङा बावसोमदों। बिथाङा फुल्लि एक्सपिरियेन्स। आसा खालामो नोंथांमोना बे सावथुनखौ नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो नोंथांमोनखौ खावलायबाय, गले गले खावलायबाय बे सावथुनखौ नोंथांमोना नाय, अनसाय आरो नोंथांमोननि अनसायनाय मोनब्लासो जोङो इयुनाव आरो नोंथांमोनखौ गोजोन होनो थाखाय आरो मोजां मोजां सिनेमाखौ बा सावथुनखौ जों बानायनो हागोन। ओंखायनो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो। सावथुन नोंथांमोननि गेजेराव जोबोर मोजां सावथुन फैगासिनो दङ। समाजारि जेंनाखौ बिथा खालामनानै बे सावथुनखौ बानायनाय जादों। नोंथांमोना जोंखौ अनसायगोन, जोंनि सावथुनखौ नायगोन आरो बेखौ जों आसा खालामो। आरो नोंथांमोना नाय, जोंखौ अन। नोंथांमोननि मदद थुलुंगा मोनोब्ला जों बिदिनो समाजारि थासारिजों लानानै रियेलिस्टिक बा सैथो जाथायफोरनि सायाव जों सावथुन बानायनो जों सुबिदा मोनगोन, बोलो मोनगोन। ओंखायनो नोंथांमोना जोंनि सावथुनखौ नाय, नायनानै जोबोर मोजां मोनगोन, गोजोननाय मोनगोन। बेखौ बुंनानै आं गावनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बे सावथुनाव आंखौ एक्सुवेलि इनभाइट खालामनो थाखाय आं मुलुगखौ थेंक इउ होनांगोन। मानोना बेयाव डाइरेक्सन होदों संगिना आरो संगिनानि डाइरेक्सनाव गोबानो मोजां जागोन होननानै बे सावथुना आंना माने आसा दं। आरो बे सावथुनाव अनेक आर्टिस्टफोर दं। थ' सावथुनाथ' मोजां जागोन होननानै आं आसा दंखायोनो। मानोना बे सावथुना एसे आलादा रखमनि जादों। थ' बेयाव आंना पार्ट दं। बेयाव दोंसे मेथाइआव आं बेयाव खामानि मावदों। थ' मेथाइखौथ' बिराद मोजां मोनदों आं। थ' दिनै एक्सुवेलि आंना फार्स्ट शुटिं। थ' अडियेन्सफोरा गनायगोन होननानै आं सानो आरो। नायदो बे सावथुनखौ। खुलुमबाय। बे सावथुननि गेजेरजों गोबां मोजां मेसेज मोनगोन। थ' एक्सुवेलि स्ट'रिखौ मुलुगाथ' बुंखाबायनो एसे। थ' नायदो, मिस खालामथारनाङा दै रायजोफोर।